कक्सलो थांनो नागिरदों आं लोगोफोर। हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे इउटुब चेनेलावहाय फिन खेबसे बरायनाय थालायबाय। दिनै आङो मा होनो कक्सलो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर सेन्टारावहाय मा होनो नै बे मुसुगुरखौनो फुजाहैनो थांनो नागिरदों नै ट्रेडिं खालामहैजानो। नै खिलिजोबथारबायना बेखौ ट्रेडिं खालामहैसै आरोना आङो। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा नायलांबाय थादो नामा होनो। दायो थांसै आरोना आङो। साइकेल गैयामोन आरोना ओमफ्राय आङो मादैमोनहानाव साइकेल लायबाय। नै जा बाबाया डिउटि थांबाय थायोना साइकेलखौनो मोना ओंखायनो आं मादैमोननाव लायबाय आरोना। ओमफ्राय दायो थांसै आङो ओंखारखाबायमोन दहायनो ओंखारदों आं सलायबाय आं। थांसै आरोना आङो रज'जोबथारबाय नै लोगोफोर असाइस नुयोना फुबाय फुवाबाथाय थानो सुखुवा। फुबाय थाग्रा नालाय ओंखायनो थानो सुखुवा आरोना फुवाबाथाय। दायो ट्रेडिं खालामहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। आं साइकेल सलायबाय नै। अन्नानै जायफोर गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। जाय आंखौ सापर्ट खालामो आं सापर्ट खालामफिनजोबगोन आरोना। बर'जों बर' आरो सापर्ट खालामलायाबालाय माथो ना खालामलायनांगौ बिदिनो सापर्ट। नङाबासो हाबदोंलै लंपेन्टआ। जारलासो थांबायथ' आरो दायो थांसै लोगोफोर नोंसोरनो लामाखौ दिन्थिनि आङो दे। फुङावनो फैबाय आरोना आं लोगोफोर। आङो दाहाय उसुं लिरनो नागिरदों न'आवहाय। उसुङा बिदिनो थाब थाब खानस्रि खिबाय थायोना बेखौबो लिरबाय थानांगौ जायो। ओंखायनो गोबोरखि जमायनानै दोनखादों आङो दा लिरहैनोसै आरोना। दै होनानै दोनबोनो बावबाय आं। गोबोरखिया बिराद मा होनो गोराथारमोन। दै होनानै दोनबा गुरै जायोना बावबोबाय आं दा होहैनोसै आरोना। लोगोफोर सोरहा माइ हानो जाखो माइ हानाय बोथोर सफैलायबाय नालाय सोरहा माइ हानो जाखो सोरना मोनखो। जोंहा मोनथ'वाखै आरोना एसे नांबावगौ दब्लायसे ना माल' मोनदों। माइ हानाय भिडिअ लाबोगोन आङो लोगोफोर नेनानै था। माइ हानाय भिडिअ लाबोगोन। साइकेल सालायगासिनो आं लोगोफोर बारा गोजान नङा खाथि थाबायनानैबो फैनो हायो खिन्थु थाबायनो बाबाय आं ओंखायनो साइकेल बिनानै लायबाय। सफैबाय नै पार्लार गायनो सफैबाय आरोना लोगोफोर। नै दा पार्लारा दायो हाबनोसै। मेकअप स्टुडिअ आब' ट्रेडिं ओं दासो फैखादों नामा आब'आलाय? ए आयौ होमबा लाइटसो जोंबावबाय नै। सफैबाय लोगोफोर ट्रेडिं खालामनोसै आरोना दायो। भिडिअ लाबोदों आं। ट्रेडिं खालामनो जानोसै लोगोफोर। नायदो नोंसोरो बादावलायदां।
이 페더러에서 이건 술은. 되거든. सरकारना सरकारनि दै हरदों वाटार साप्लाइनि नालाय कि माबायाव भिडिअ फुर नुयो आं गुफुर नङा दे लोगोफोर जाबाय दे लाग्रो उल्था फाल्था जालांबाय आब'नि सार्टिफिकेटआ मेन'का नार्जारि आरोना लोगोफोर ककिलायावहाय दखान दङ आब'ना ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना ट्रेडिं खालामनो खानायबो जानोबा ओमफ्राय नै फेसियेलबो खालामफैजानो हागोन नै फेसियेलबो खालामफैजानो हागोन जिरायसां आब'आ दै लादों आरोना दै सफैदों दै हगारदों आरोना मा होनो वाटार साप्लाइना दै होदों दिनै दै लादों ओमफ्राय नै मा मा मेकआप खालामजानो गोसो खालामफैजागोन नै हेयार स्मुथिं ओमफ्राय फेस मेसाज फेसियेल ओमफ्राय हाइड्र' फेसियेल ओमफ्राय पार्मानेन्ट आइब्र' मेकआप ओमफ्राय ब्राइडेल मेकआप दं आरोना नायजाबाय आंनि खानायखौ नायनो मोनथारा फुखांबाय लोगोफोर आं फुनायखौ लाबाय थादो आरोना फुखांबाय लोगोफोर खानाय बोनो नोंनिखौ ए बोहैनो नागिरदों न'आव थांनानै बोनांसिगोन आरो फुखांबाय लोगोफोर साजोबलायबाय नै मेगनाव बुजोबसै फुखांबाय फुखांबाय थांसै आरोना 30 थाखा लायो आरोना ना थादों होनबा ना आब' लोगोफोर जि गोबाव जाबाय आरोना आङो साइकेलखौहाय थांबाय फैबाय होननानैसो बिनानै लाबोदोंमोन ट्रेडिं खालामनो गोबाव जाबाय आब'आ दै रोगाबायना साजोबखाबाय रज'जोब्बायमोन ना आरो गोलाव गोलाव जाजोब्बायमोन साजोबखाबायबा थांनो मा ओंख्रि संनांगौ माबाना दोनबाय न' मोनफैबाय आरोना जोंना न'आ आं दायो मा होनो उसुं लिरनोसै आरोना खैथा जाखोथाय
आधा जाबाय दा गुसुंलेना दोनसै नै गोबोरखि माबानो दोनदोंमोन आं बाल्थिङावहाय उफ समाना लोगोफोर दायो न' लेनोसै नायलाय माइ जाजोबो नायजाला नै गोबोरखिल' अनलि गोबोरखि हा था गैया नोंसोरो मुगैयो ना मायो गोबोरखिफोरखौलाय सिग्लिजोबसै आङो मुगैबाबो माथो खालामनो आं दै होनानै दोनलांबावबायलै आयौ दै होनानै दोनलांबावबायना आं आखाइ बिराद सायो नायदो मासि गोरा जानाय नङादां आसुगुराव हाबजोबसिगोनलै गोबर है ये गोबर हिंदी में बोलते हैं गोबर और बोडो में बोलते हैं इसको गोबरकी गोबरकी नंबर गंध आ रही है दोस्तों गोबर गोबर नायदो दै एसे लाबोनोसै आखाइ मोनजोब्बाय दहायनो सोमना गालांबा गथ' गुरै जानानै थासिगोन बियो माथाफ्रानो गोसोआव थाया नालाय दै नांबावगोनलै दा थायो आरोना लोगोफोर मा होनो गोबोरखिजोंहाय न' लिरबाथाय दा थायो ओंखायनो गोबोरखि गोजा होनोसै आं मोनामबाबो मोनामो आरोना गोबोरखि होनबाबो दा थायोना बिराद जोरो गोबोरखिजों लिरबाथाय एसे हा मोननांगौमोन आरोहाय हायानो बययावसो लायनांगौ गोजानाव बाबाय ओंखायनो गोबोरखि गोजा नोंथांमोनहा न' लिरफिनना लिरफेराखै आखाइजों दांनानै नै आंहा माबायदि लिरनाङो लेथ्रा नै संख्रि एसे होनोसै लोगोफोर गोथार जानायनि संख्रि लगायदेरनोसै आरोना एसे मा होनो खानस्रिफ्राबो थैयो संख्रि होबा संख्रि बारा गैया ओंखायनो एसे होबाय बेखौ मिक्स खालामनोसै मिक्सनि मबाइलाल' गोबोरखियाव ब्र' गोलैनांगौन आरो सेस जाखागोनलै लिरनोसै दायो लिरनोसै मबाइलावबो थाजोब्बाय थायो मबाइल लानाया नैनिफ्राय लिरनोसै थोगोन ना थोआथाय गोबोरखियानो लिरनोसै र' आं मगायाव एसे दै लायनो मगायाव एसे दै लानानै लिरनोसै आरो
मा इदिनो लोगोफोर आं थ्रेडिं खालामजाबायना बारा मोजां जायाखै दै थ्रेडिंआ एसे अबेबा दंबावो दंफांनि जासाबो होमबाबो जेबो नङा दोनसै आं नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आङो नलेनायखौ थाब लेनसै आं ओमफ्राय लस जायो गोदो गाबोन ओइथिंबो लेनसै माने थोनाय नङा इयो मोखांखौल' लेबगोनसै दायो लोगोफोर ओमफ्राय आंखौ आगसिथिं लेनाय बायदि नुबाय आरोना ओमफ्राय आं आगसिथिं लेनाखै आगदाथिंनो लेरदोङो माने केमेरा लानाया सिगांथिं लानाय जादोंना ओंखायनो आगसिथिं लेनाय बायदि नुबाय आरोना आंखौ नायलांदो बिदिब्ला हाय लोगोफोर लेरखांबाय आरोना आङो गुसुं लेरखांबाय ओमफ्राय दायो जिरायबाय आं दसे जिरायथ'बाय बिराद मेंबाय गोबोरखि मोनामजोब्बाय लोगोफोर नोंलाय मा जाजोबखो ओंखाम जानो हागोन नालाय जों दा मोनामजोब्बाय आखाया नायनो लोगोफोर लेरखांबाय आरोना गुसुंल' लेरदोङो मैया नैबे गेजेरखौ सिला माबाखौ खामसालि गेजेरखौ लेरखादोंमोन आरोना नै ओरै उसुं उसुंखौ लेरदों आरोना ओरै उसुं उसुंखौ नाय ओरै उसुं उसुंखौ लेरबाय माने नैलाय बे गोजौ गोजौ लिरासै आरोना आङो बेखौ फारौआ जाबाय थायो लिरबाबो खुनु लाब गैया नै फारौ जानाय गोजा इयो सेस फारौ लायोना जोंहा फारौ जानाय गोजा फारौ दङ जोंहा मोखां सुदोंमोन आं नै फारौनि थाग्राफोरा नायनो नै ओइ सालाफोर बाख्रि माइखौ जाबाय थायो बिसोरो दा ओंखाम संसै आं लोगोफोर टाइम जाबायना मेंदोलै बिराद मेंबाय आं मा होनो केमेरायावहाय गुफुर नुयोलै मानसिखौ गुफुर नुनायनि सफ्ट नै नै ओंख्रि माबानानै दोनखादों आरोना आइया हानानै दोनखाबाय माय गड नै मोस्रोमसो हाबफैजोब्बाय साला सुनांसिगोन आं सुनानै लानोसै बे आलुआ नैबे आलुआ रानिनि आरोना रानि ओंख्रि जाया आलु भाजाल' जायो सानफ्रामबो ओमफ्राय आलु भाजाखौहाय रानिनो एवनोसै नै सासे जायाखैदां दहायनो फान्थावजों आलु भाजामोन फुंनि माइरं सुनोसै आं ओमफ्राय दायो गुजुनायानो हामाखैलै लोगोफोर मोस्रोम बानानै थाजोब्बाय ना गोरानखौहाय माबानानै दोनदों इयो मा ओंख्रि संनो आङो आन्दायबाय थायो नालाय ओंखायनो जगार खालामनानै दोनजोबखायो बिमाया जोंना मोजां मोनथारो आरोना बिदि मालाय जगार खालामनानै दोनखाबा ओमफ्राय दायो नै माइरं लानोसै आं नियावहाय 1 2 3 4 5 मोनबाल' लानोसै बाबा गैयाना मोनबा एसे लादो मोस्रोम बानानै थाजोब्बायलै ना गोरानाव
आयरन गैखाया जोंना लोगोफोर मेचिननि दैखौनो होजायो मेचिन दै होनाय जायो 나이에 좀 있잖아. 이나 होजायो आरो ना मेचिनानो गोबाय थाखायो मेचिनखौल' अन खालामना होनांगौ दैनि जेबो सिन्था गैया आयरनबो गैया मोजांथार अर जरायबाय दायो ओंखाम जानोसै माइरं सुखांबाय आरो ना नै अर जरायबाय जि जाराम जोंबाय नै मा होनो मिथाइ पेकेटजों साव माबादों आं जरायदां आखायासो मोनामबागोन ना गालाथाय खनसे स्राय स्राबजों जि सुनांसिगोन होनबासो मोनामगासिनो ओंखाम जानोसै रोमोन्दो रोमोन्दो मोनथोंसै आरामनो जाहाथे खामा गोथां जाया रोमोन्दो आराम मोनथोंसै मैगं सुनानै लाखानोसै आङो जेबो सिन्था गैला आरोना मैगङा आरामनो सायनानै मानानै दोनखाबाय आं दखानाव थांनायावनो सेन्टाराव थांनायावनो लावजों आलु नामाथाय सिनायासै आङो ना खुमब्रासोथाय नायफिनलाय लावदांहाय खुमब्रासो अ लावसो लाव मिथिला आङो सुनानै लानोसै खबरा जोंबाय आरामनो तुमसे मिली नजर खेरा हिलांनो खेरा हिलायनो जोंना खेरा हिलालै सानजारिफ्राथ' थोरसिखौबो खांसिसो होनो ओमफ्राय जोंनाथ' थोरसिसो होनोना ओमफ्राय सारायखौबो मा होनोथाय मिन्थिया सारायखौ मा होनोथाय आयौ गिदिरथारलै हाला सुखांबाय लोगोफोर गोदौबाय लोगोफोर गोदौबाय नै मोजां जोंथारदों आरो ना औवा बनखाय बुवा मा मोनजादों नै ओंखाम मोनबासो ओंख्रि संसै लांदां मोनलायदों रानिनि आलु भाजिखौहाय एवग्रोबाय आरो ना आङो बेखौ एवनोसै ओमफ्राय ना गोरानखौ एवनोसै ओमफ्राय आलुजों लावखौहाय संनोसै आरो ना गोरानखौ बाथोन देनांगौ ना ओंख्रियाव होनांगौथाय खोन्थालाङासै ओंख्रियावसो होनांगौ ना मानांगौ बाव मिन्थिला आङो संलाबायनोसै एकदम जेबो ओंख्रि जानो नागिरा जोंना रानिया आलुल' नांगौ फुङावबो आलु सानसुआवबो आलु बेलासियावबो आलु बेदर लाबा बेदरखौ जायो आरो ना ओमफ्राय बेलेग ओंख्रि जानो नागिरा बानलु आलु होनायखौनो हाया इयो ना गोरान हरनोसै लोगोफोर ओरैनो एवथुमना लानोसै आरो ना
होखांसै हरखाजोब्बाय लोगोफोर मा होनो जिरा हरबाय हालदै हरबाय संख्रि हरबाय ओमफ्राय दा खोबनानै दोनसै आरोना मस्ला मस्लि बानलु हराखै दा बानलुखौ देनोसै दायो नै ला सामब्राम गुफुरजों बानलु मस्लाया देखानाय ना ओंखायनो हरग्रोदों Di bago संख्रि एसे होनो बानलु गोरानसो ना बानलु दं देखांबाय डिम्पल दं आंना हाजि जिमिनि बासो नुजायो हा मा मिथियाहाय नागिर खदाल सिङाव दं नाया नुवाखैनो आं गथ'खौ मोनसिगोन गंगार दुन्दिया होनसै आरोना गंगार दुन्दिया नै अरा मोनबाय लोगोफोर नै नायनोबा नै मोनबाय बे ओंखाम बे ओंख्रि ओमफ्राय मोनखांनायखाय दै जाननानै दोनबाय आं गगा मोनजोबनाय गासिबो गुजुजोबनाय ओंखायनो दै गुदुं लोङो आरोना गोजां बोथोर सफैबाथाय बिदिनो गगा मोनो गुजुयो ओंखायनो नै दै गुदुं जाननानै दोनबाय लोगोफोर दायो माइ हानो नागिरदों आरोना जाखांबाय एरिखांबाय खिखांबाय ओमफ्राय दा आइया माइ हानो नागिरदों ओमफ्राय आङो आइया बाख्रि सिङाव हाबगोन आरोना ओमफ्राय आङो बाहेरानिफ्राय हाननोसै आरोना माइ हानोसै आरोना ओमफ्राय जोङो माइआ बिदि दङ बाख्रिनिफ्रायहाय माइ हानोसै बस्थायाव सोना दोनसै आरोना बारा गैखाला दा माइआबो बस्थायाव सोना दोनसै दा माइ हानायनि दिन जाबाय नालाय बाख्रिखौहाय साफा खालामनोसै माइआ दब्लायसे मोननानै दङ माइ हाजेनसिगोन नालाय माइ गोदान लाबोसिगोन ओंखायनो माइ बोरायखौहाय हाननानै बस्थायाव दोनसै आरोना जि बखाबाय आरोना ओमफ्राय नै बाख्रिया बेयावनो दरखङा फिसासा दरखङा बेयाव रिजिंना आइ हाबगोन आरोना ओमफ्राय आं एनिफ्राय हाबनोसै माइ गैला हाना दोनजोबखाथारसै ओमफ्राय थालाखौ लिरगोन खानाय खाथबना लाखानोसै नै एजोंहाय खुना लानोसै मानसिफ्राथ' ओरै बादै लायोना आंबोसो लानोसै खाथबलायाबाबो जागोन
Aku ulang tak. Habiskan. Ayah habiskan ada. Berkompensasi. Nah ya lah. Potong sih. Potong. Kurang nanti lagi aja. Oh bener, angin apa tuh ya? Anak ini mana salin aku? Cingkri ya kali mau sama saya cingkri ya kali. Jangan sungkan sih. Kembali lupa. Bisa belum kata. Bisa belum kata. Iya. Nah gue dia. Saya nggak kenal lah. Gila, aku jangan sudah sih malah. Maya tuh hajin bawahnya. Bibar mana lebih enggak? Dugain sang lu ber, mai han kang bak. Jujur nih men bak, dugain sih. Nah lah dak rimba cuma nih ya, uka der habai na uka. Gosom aja bak. Burai bak sih nufin bak. Nah lah, gila. Ji uka habai musi bak. Gosom aja bak dah bosan deh biar bak. Bye bye लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै आरोना